आसाम नाङैनो सिसिटवानि बानजायनायाव बनजार हानजा सुनाय हाबाफारि लादों। थाखानाय संबिजिरारि थागिबि माहारिनि मोनथाय सोदांनाय बिल 2019 नि हेंथायै बे हाबाफारिखौ गासैबो ट्राइबेल गामियाव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम लानाय जायो। बे थाखानाय ट्राइबेलफोरखौ बन्चित खालामनानै थाखानाय जनजातिफोरखौ बन्चित खालामनानै जोंनि अधिकारखौ जोंनि मोनथायखौ गैया खालामनानै जोंनि सायाव जाबसिनना होनानै भारत सरकारा जि बिल पास खालामनो नागिरदों बेखौ दिनै जों बिरोधि खालामनानै टर्च लाइट रेलि बेयाव माने बनजार लानानै हानजा सुरनाय गासै आसाम नाङैनो खुंनाय जादों। गासै आसामनि जिल्लायाव गासैबो जि जनजातिनि आफादफोर दङ संग्रामि जायफोर माने लोगोफोर दङ बिग्रायारिफोर दङ दिनै बेयाव खालामनाय जादों आरो बेखौनो बुंनो नागिरो जे बिटिसि काउन्सिल दिनै माने कार्बि आंलं डिमा हासाव मिसिं राभा टिवा टेङाल कसारि देउरि जेसेबां काउन्सिल दङ बे काउन्सिलफोरनि अधिकारा दिनै धंस जागोन। जोंनि फरायसाफ्रा एडमिसन लानायाव सोलोंथाइ लानायाव उसुबिदा जागोन। साख्रि बाख्रि जोंनि माने लाइमोनफ्रा मोननाय नङा। बेजों लोगोसे हा हुनि मोनथाय बायदिसिना सरकारनि जिखिनि अनसुंथाइ दङ बे गासैबो बेबस्थानिफ्राय जों बन्चित जागोन आरो बे बिलखौ जों कोनो पयटे मानिना लानो हाया। फैबाय थानाय समाव सिसिटवानि बानजायनायाव बिनिख्रुइ गोख्रोंसिन रासिन गोरासिन आन्दलन जागोन। जाय आन्दलना भारत सरकारखौ बिदिनो बाध्य खालामगोन जे आसामनि जनजातिफोरा मा खालामनो हायो आरो बिनि थाखाय जोङो जानजि खाफ्राबाय आरो बेयाव भारत सरकारनिसिम जोङो मेसेज हरगोन। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टारखौ जनजाति जानानै बिथाङा दिनै थानाय जनजातिखौ बन्चित खालामनानै जि गोदानै जनजाति माने 6 जनगोष्ठीखौ जनजाति खालामनो नागिरदों बेखौ जों मालाबाबो मानिनो हाया आरो बिथाङा बिनि एन्सारखौ होनांगौ। जों बिथांनिसिम दाबि दैखांदों भारत सरकारा बिनि एन्सारखौ होनांगौ जे नोंथांमोना बबे भित्तियाव जायफोरा क्राइटेरिया मिलिया माने जायफोरा माने खुनु जनजाति जानायनि क्राइटेरियानो गैया बे क्राइटेरिया गैया हारिफोरखौ माबायदि जनजाति खालामनो हायो बेखौनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो भारत सरकारनिसिम दाबि दैखांदों आरो नारसिनदों। হৈছে সেই কথাখিনি আমি মৰমে আমি উপলব্ধি কৰিছোঁ। ইয়াত দীঘলীয়াকৈ ভাষণ দিয়াৰ কথাখিনি মই অনুভৱ কৰা নাই। কথা হ'ল জনজাতীয় মানুহৰ ঘৰত জুই লগোৱা হৈছে। জনজাতীয় মানুহৰ ঘৰত জুই লগোৱা হৈছে। ইয়াত কাক জনজাতি কৰে আমাৰ প্ৰয়োজন তাত আমাৰ ক'বলগীয়া নাই। কিন্তু জনজাতীয় মানুহসকলক বাৰে বাৰে কিয় এনেকুৱা ধৰণৰ ইয়াৰ আৰ্থ সামাজিক ৰাজনৈতিক ইয়াত কিয় বঞ্চিত কৰাৰ নাটকখন কৰা হৈছে আমি বুজি পোৱা নাই। আমি সেইকাৰণে এটা কথা স্পষ্টকৈ আমি কৈছোঁ যে জনজাতীয় মানুহৰ বৰ ঘৰত কিয় জুই জ্বলোৱা হৈছে। কাক আমি জনজাতীয় কৰিব আমাৰ ক'বলগীয়া নাই। যে জনজাতীয় মানুহক নুসুধাকৈ কাক জনজাতি কৰিব বিচাৰিছে আমাৰ প্ৰশ্ন হৈছে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰৰ ওচৰত। জনজাতীয়সকলক নুসুধাকৈ